2 Februari दिनैहाय BTC Accord Day 22nd BTC Accord Day आयु सेमिटारि सिङाव हाबोब्ला गोजांस्रिवो मोदैबो गयो गाबनो ओंखारो जोंनि बर' फिसाफ्रा बड'लेण्ड बर' रायजो नागिरनानै बेसेबां गिनाय बानाय आलाय सिलाय हाग्रायाव बंग्रायाव जिउ बावनो गोनां जानानै फैदों। एसे इनाय अनागारियै गावथारजागोन गोजांस्रिवनो गाबनो ओंखारो रोमै हाजार बर' फिसाफ्रा दिनै गावनि मोन्थाय नागिरनानै बेसेबां खास्रि बिस्रि जिउ बावनांदोंमोन हाजार आयु मोनब्लाबो गावनि मोन्थायखौ मोनफुंब्लाबो हामगौमोन नाथाय दिनै जोङो मोनफुंनो हायाखिसै। गोबां सुबुंफ्रा अबथिरा जिउ गोमानांबाय गोबां बिमा बिफाफोरा दिनैहाय बिखा खंखा जानांबाय गोबां हिनजावफ्रा गावनि खाफालनि सिन्दुरखौ फुगारनांबाय आयु खास्रि बिस्रि बेसेबां दुखु दाहा सासे नङा सानै नङा नुहुरख' हाया हाजार बर' सुबुंफ्रा दिनै रुंसारि जानांबाय मार्टिर्स जानांबाय आयु बर' फिसा नोंसोर थांनानै थायोमोनब्ला दिनै जोंनि संख्यायाबो बांसिन जागौमोन। जोङो दिनैहाय इसिबां सुबुंफोर जिउ खोमानानैबो जोंनि मोननो नांगौ मोन्थायखौ जोङो मोननो हायाखिसै आलाय सिलाय जानांबाय लासै दिनैहाय रासिननिफ्राय रासिन गाज्रि जाबोगासिनो दं जोंनि संख्या खमायलांगासिनो दं गुबुन मानसिफ्रा दिनै लोब जोंनि सायाव साग्लोबगासिनो दङ जोंनि मानसिया जौगानो हाबावाखिसै जोङो थिनानैबो लानो रोङाखिसै आरो जोङो दासिमबो गावखौ मोजाङै सिनायनानै गावनि हारिखौ जे बोरैहाय जौगाहोनांगौ जोङो बेखौबो साननो हायाखिसै दिनै लासै गावनि बिमानि रावखौबो जोङो खोमाफिननो नागिरगासिनो दङ। आयु बर' हारि बेसेबां दुखुनांथाव दिनै बे जायगायावहाय बिसोरखौ गोसोखांनो साजायनानै दोनबाय खाथियाव थाङोब्लानो सिङाव हाबोब्लानो नुनायाव समायना रमायना बिबार बारि नुगोन बे जिउफ्रा समायना रमायना फोरबोआव आलो गोजोन आनान गसाइजों थाहैनानै जोंनि बर' हारिनि थाखाय आर'ज खालामथोंसै।